माबा होनो आरो बे भेराइटिसखौ करेल' होनो आरो बे भेराइटिसखौ बेलेग बेलेग दं भेराइटिया ना करेल' होनो बेखौहाय ओमफ्राय बेयो माबा फरेस्ट केरिय' होनो बेखौहाय नैबे करेस्ट केरिय' बियो खय बोसोर जाखो होनदों बे आदा 4 बोसोर ओमफ्राय 4 बोसोर गायनायनि बेसे गोबाव उनाव थायो बे फिथाइया बियो 1.5 बोसोरनिफ्राय थायदों बियो 1.5 बोसोरनिफ्राय ना बेलेगनि लाबोनायनिलाय पिंकबो थानो हासिगौ आरो कालारबो दं माबायाथ' एखे प्राइसआथ' एखेयानो जेबो भेराइटिसनि डिमान्ड गैया आरो